क'क्राझार जिल्लानि पर्बत जरायावबो दिनै बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ गोदानै गोरिब दुखिया नखरफोरनो रेशन कार्ड राननानै होदों। नंगौ, बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि पर्बत जरायाव गासै रमद बर'नि बाहागो लानायाव 2042 सुबुंफोरनो रेशन कार्ड राननानै होनाय जायो। बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बुंथियो दि रेशन कार्डनि गेजेरजों गोबां सुबुंफोरानो सोरखारि मुलाम्फाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन। जेरैहाय आयुष्मान भारत कार्डनि गेजेरजों बेरामि सुबुंफोरा बोसोरसेयाव 5 लाख रांनि देहायारि फाहामथायनि मदद, उजाला गेस बायदि बायदि खाबुखौ मोननो हायो। बेजों लोगोसेनो सोरखारनि गोबां खाबुफोरखौ रेशन कार्डनि गेजेरजों मोननो हायो होननानै बुंथिदों। मख'नो नांगोन दि पर्बत जरायाव रेशन कार्ड राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'जों लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार द्विवेदी बाहागो लादों आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोरा बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोबां रेशन कार्ड मुलाम्फागिरिफ्रा बाहागो लादों। 22 अक्ट'सिम जानुवारिनि आसामाव गासै 42 लाख रेशन कार्ड राननाय जागोन। आसामनि गुबुन गुबुन जिल्लायाव आसामनि मन्थ्रिफ्रा आरो काउन्सिलनि चिफफ्रा बे हाबाफारिखौ मावफुंगासिनो दङ। जोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 31,000 गोदान रेशन कार्ड मोननो हागोन आरो बे रेशन कार्डजों लोगोसे 5 लाख रांनि जिखिनि खरसा जागोन बिसिम सोरनिबा बेराम जायोब्ला बे बेरामखौ फाहामना लानो हागोन, फ्रिलि मोनगोन। दा जायफ्रानिखि उजाला गेस गैयामोन बिथांमोना उजाला गेस मोनगोन। आरो दिनै आसामाव बियो मोनसे जारिमिनारि गिदिर हाबाफारि, मानोना आगोलाव बेबायदि हाबाफारि जाफेराखैमोन जे खेबसेयावनो 42 लाख रेशन कार्ड राननाय बेबायदि हाबाफारि आगोलाव जाफेराखैमोन। दा बिनि थाखायनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों बयबो साबायखर बावो जे एसेबां गिदिर मोनसे खामानि आखायाव लानायनि थाखाय। आरो जों बयबो मिथिगौ गामि ओनसोलाव रायजो जाग्रा जोंनि माखासे मार्जिनेलाइज एसे गोरिब थाखोनि जिफोर न'खर दङ बिथांमोना बोथिनै ओंखामनि थाखाय जोबोद खस्थ' खालामनो गोनां जायो। दा जेला ओंखामखौ फ्रि बिथांमोना मोनगोन अब्ला बाखि गुबुन गुबुन खामानिखौ बिथांमोना मोजाङै मावनो हायो। दा ओंखायनो दिनै भारत सरकार, आसाम सरकार आरो बिटिआर सरकारजों जयै जिखिनि रायजो राजानि जौगानाय बिभिन्न जेंनाफोरखौ सुस्रांनाय बे हाबाफोरखौ मावगासिनो दङ। बिसेस करि अरुणोदय मोनबाय, बिनि उनाव माइक्र' फाइनेन्सनि जि लनमोन बेखौ रिटार्न खालामबाय गभर्नमेन्टआ, बिनि उनाव दायो बयबो रेशन कार्ड मोनबाय, लोगोसे कुनु घुस होनाङा जासे साख्रि मोनगासिनो दङ, गामि गामि जेएमनि दै मोनलोंदों। दा बेबायदि गासैबो जेंनाफोरखौ 100% प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बेजों जोंनि ओनसोलाबो गोबां जौगानायनि लामायाव आगान सुरगासिनो दङ। 6.3 दफाया माखासे मावफुंजायो आरो माखासे स्कुलफोर दाबो मावफुंजायाखै। बेनि थाखाय आसाम सरकारजों जोङो रिपिटेडलि रायलायबाय थादों। आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार बिथाङा खोथा होदों जे लासै लासैनो गंजि कलेजनि उनाव हायार सेकेन्डारि हाई स्कुल आरो बिनि उनाव एमइ आरो एलपिखौबो प्रभिन्सियेलाइज खालामगोन। बेनिखायनो जों आसा खालामनानै दङ जे थाबैनो बे माखासे थालांनाय स्कुल कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन। गुरुदेब कालिचरन ब्रह्मनि जि धाम बेखौ थांनाय बोसोरावनो जों 3 करोड़ रां सेंसन खालामदों आरो बधै बियो जोंनो फार्स्ट आगोलनि सरकारनि समाव खालामाखैमोन। दा बेवहाय गुरुदेबनि जि मुसुखा बेखौ रुपानि मुसुखा बानायनायनि बे स्किमाव दङ आरो बेजों लोगोसे गुरुधामखौ डेभेलप खालामनायनि दङ आरो बेजों लोगोसे बिथांखौ जि सावनाय जायगा बेखौबो डेभेलप खालामनायनि दङ। दा बेखौ जोङो जोंनि सरकारनि जों बिबान लादों जे बेखौ जेरैखि जाया जों बानायनानै गुरुदेबनो मान होनायजों लोगोसे पर्बत जरानिल' सम्पति नङा, बियो पुरा बर' माहारिनिनो मोनसे गोनांथार खामानि, बेखौ जों मावफुंगोन। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन। बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन।
बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383 91746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।